Ma, serius? बेफोरबायदि सांग्रेमा मानसिखौ हगारदोलै आदा न'आव लाखिनानै लाब गैया बे 5,000खौनो लांग्रोदो फिसा दायो आंनावबो फैसा गैया बिदिनो नायग्रोदो जागोन दे आफा सालि नों बायदि गथ' जोनोम होनो रोङि हिनजावखौ आंनो नाङा ओंखारलां नों बे न'निफ्राय मा जाखो रानि फिसा जागोन दे फिसा नों थाबैनो फैफिनबानो जाबाय माइरं गैयामोन मा नोंहानाव बिना लायदों ओंखामबो जालांदियाना जालांनो हागौमोन जेबो नङा दे मालाबा जालांगोन थांदो होमबा औ दे बारा बारा न'स'सो फाय जुगना मोनथिखा